रिहाबिलिटेशननि दाबियाथ' बेनोसै दिनैसिमाव आं दहाय बुंखानाय बायदि 1.5 बोसोर बारलांबाय एक्स एनडिएबिफोरनो दिनैसिमबो रिहाबिलिटेशनखौ मोजाङै मावफुंनानै होआखै सरकारा आरो बेवहाय माखासे पलिटिकेल षड़यन्त्र कनस्पिरेसिया हाबनानै थाबाय बेखौ आं गोबाङै बुंला किन्तु जोङो एक्स एनडिएबि हिसाबै जों मोनसेयानो जायखि जेरावखि थाया मानो किन्तु सरकारा जों एनडिएबिनि जिनाखि मोननांगौ गोनां अधिकार जाय अधिकारखौ मेम'रेन्डाम अफ सेटलमेन्टआव अलरेडि लिरखानाय दङ डिउरिं द टाइम अफ पिस एग्रिमेन्ट बे बुस्थुखौ गोबाव खालामालासे थाबनो मावफुंनांगौ दिनैसिमबो 1.5 बोसोर बारलांबाय दिनैसिमबो जों मोनाखै फर एग्जाम्पल मोनसे खोथाखौ आं स्पष्ट भाबै आं बुंनो लुबैदों एनडिएबिआ हाग्रायाव थानाय समाव जोंहा जेबो गैयामोन ना न' दं ना थाखा फैसा दं ना माबा मोनसे दं दिनै सुक्तिनि उनाव थाइसेबो थाखा गैयालासे बे एनडिएबिफ्रा बोरै संसार जानो हानो मा खामानि मावनानै थांनानै थानो हानो बे जाबाय मोनसे बिराद गिदिर प्रश्न आरो बे प्रेक्टिकल बेखौ सरकारा जेसेबां हायो एसेबां थाबनो बेखौ खामानिखौ मावफुंनांगौ एनडिएबिफ्रा जाहाथे मोजां मोनसे न'खर दानो हायो as soon as possible जेसेबां हायो एसेबां थाबनो जुदि बे खामानिखौ जुदि सरकारा जुदि मावाब्ला अब्लालाय एनडिएबिफ्रालाय दिनै माब्रैथो नोंलाय मा खामानि मावनानै थांनानै थानो हानो बे दायथ'आ सरकारनि किन्तु दिनै जुदि सरकारा शान्तिखौनो जुदि देरसिन सानथारदोंब्ला शान्ति आरो जौगानायनि नामावनो जुदि सुक्तिया जामारदोंब्ला अब्ला भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकार बिथांमोना जेसेबां हायो एसेबां थाबनो बे रिहाबिलिटेशन फर द एक्स एनडिएबि बेखौ मावनाया गाहाम जागोन आरो जुदि बेखौ डिले खालामबाय थायोब्ला सिचुएशना आलादा रोखोमै जालांबाय थागोन जोंबो रावबो एनडिएबि केडारफोरखौ जों बादा होनो हानाय नङा जोङो इयुनाव मा जागोन जों बेखौ बुंसोनो हानाय नङा खारन थाइसेबो थाखा गैयाब्ला थानो थाखाय न' गैयाब्ला मावनानै जानो थाखाय हा मुथासेबो जुदि गैयाब्ला बे एनडिएबिआ बोरै थांनानै थानो हानो बे मोनसे बिराद गिदिर प्रश्न गतिके आं खावलायदों I would like to appeal to the government of India as well the government of Assam and also the government of BTR to expedite the process of implementing BTR Accord. BTR Accordआव जा दफाफोर दङ बे दफाफोरखौ हानायखिनि थाबैनो मावफुंनांगौ होननानै आं दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों सरकारखौ आं दाबि खालामदों फोथायनायखौ जों मारै खालामनो दिनै सुक्तिया जाखांनायनि उनाव 1.5 बोसोर बारलांबाय दिनैसिमाव जोङो मोनसे पजिटिभ साइन नुनो मोनाखै बरंस जोंनि माखासे केडार्सफोरा आर्म्सनि खेथ्रआव होन मायाव होन जायफ्रा केस गोनां बिथांमोना दिनैसिमबो टर्चार मोननानै दं जायनि थाखाय दाखालै एम बाथा बिथाङा बुंलांनाय बायदि बिथांमोना एनएलएबि गठन खालामनायनि मेन जाहोनानो जाहैबाय बेबायदि टर्चार मोननायनि थाखाय बिथांमोना खारलांनो गोनां जादों दिनैसिमबोथ' जोंखौ टर्चार खालामगासिनो दङ माखासे एनडिएबिफोरा जायफ्रा उदां अख्राङाव दङ बिथांमोननि केसआबो दिनैसिम जोबाखै बिथांमोननि केसखौ लानानै डिपार्टमेन्टआ सानफ्रोमबो टर्चार होगासिनो दङ अब्ला असान्तिखाब्ला जों बोरै थांनानै थानो हानो जों शान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय जौगानायनि नामाव जों सुक्ति खालामबाय नाथाय जों एक्स एनडिएबि हिसाबै एक्स एनडिएबिखौ दिनै सरकारा दिनै जोंखौ टर्चारसो खालामगासिनो दङ अब्लाथ' जों बेखौ शान्ति सुक्ति होननानै जों गनायना लानो हाया दिनै बिटिआर सरकारा जेनाखि इनिसियेटिभ लानांगौमोन एसे हल शान्ति सुक्तिनि उनाव बेखौबो जों नुनो मोनाखै जेबो फोरमान गैया जोंनि सर्सजों जेबो इनफरमेसन गैया जे बिदि मावदों नोंसिनि प्रसेसा जागासिनो दं बेफोरबो गैया खोथायावल' बुंनानै जुदि बे बुस्थुआ प्रेक्टिकेलाव फैयाब्ला सोर फोथायनो